हाय लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथिनि गाथानि सावगारियाव थुनानै हो मानोना आंनि लेटेस्ट भिडिअ आपलोड खालामोब्ला नोंथाङा बे खौरांखौ बयनिख्रुइबो सिगां मोनगोन। फ्रेंड्स नोंथाङा बेबायदि जुदि भिडिअ बानायनो लुगैदोंब्ला अब्ला नोंथाङा गिबियावनो बेबायदि शुट खालामना लाग्रोनो नांगोन। बेबायदि बारनाय खननै बारनाय खनथाम बारनाय नोंथांनि गोसो। बेबायदि बानायनो थाखाय नोंथांनो मोननै सफ्टवेयारनि गोनां जागोन। मोनसेया जाबाय नैबे काइनमास्टार आरो गुबुन मोनसेया जाबाय नोंथांनो नैफोरबादि पिक्सार दोननाय मोनसे एप्सखौ गोनां जागोन। अब्ला जों गिबियाव काइनमास्टारखौ खुलिगोन, प्लास सिम्बलाव थुगोन, नोंथाङा एमटि प्रजेक्टआव थुनानै होगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे मिडियायाव थुगोन। नोंथाङा शुट खालामनाय भिडिअखौ दानिया जोङो सायख'गोन। अब्ला जों बेखौ शुट खालामदोंमोन, अब्ला बेबायदि लाबाय जोङो। अके, दानिया नोंथाङा टाइमलाइनखौ बेबायदि बारायनानै होगोन। बेबायदि बाराय बाराय नोंथाङा मोनसे पजिशनाव लांगोन। दा बे पजिशनाव लांगोन। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, बेखौ सिलेक्ट खालामना लागोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे आगसिथिं जाय केमेरा नुनो मोन्दों बेवहाय थुनानै होगोन। केपचार एन्ड सेभ फ्रेम एट प्ले हेड होननाय अपसनाव नोंथाङा थुना होयोब्ला बियो मोनसे पिक्सारा बेवहाय स्नेपशट जानानै बियो सेभ जानानै थागोन। अके, बेनि उनाव नोंथाङा एगेन नैथि जेब्ला आं जाम्प खालामो अब्लाबो नोंथाङा बेबायदिनो मोनसे स्क्रिन शट खालामना लानो नांगोन। अके, बेसिसाव नोंथाङा लाखिबाय। अब्ला एगेन जों बेखौ दानिया एगेन जों बेवहायबो स्क्रिन शट खालामगोन। केपचार एन्ड सेभ एट फ्रेम प्ले हेड, अब्ला बे मोननैया केपचार जानानै थाबाय। दानिया जों बेखौ टटेलि दानना होगोन। दानिया जों दहाय बुंनाय बादि नैबे दानिया नोंथाङा पिक्साराव थुनानै होगोन। दानिया मा खालामगोन नोंथाङा, दानि बावैसो जोङो स्नेपशट लानाय बेखौ जों मा खालामगोन, सिलेक्ट खालामगोन। बा सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा मा खालामनो, बे टुल्सआव थुनानै होगोन। प्रि क्रपिंआव नोंथाङा थुना होगोन। बेनि उनाव नोंथाङा बेखौ जुम इन खालामना ला, जेसेबां गिदिर हायो एसेबां जुम इन खालामनानै ला नोंथाङा। बेनि उनाव नोंथाङा बेखौ मा खालामगोन, बेबायदि नोंथांनि फट'आवल' मा खालामगोन नोंथाङा बेबायदिहाय बेबायदि मा खालामगोन नोंथाङा गासैखौबो सिलेक्ट होनानै नोंथांनि फट'खौल' दानख'नानै लागोन नोंथाङा। अके, नोंथाङा बेबायदि खालामबानो जाबाय। दा एसे स्ल'यै खालाम, जेसेबां स्ल' खालामगोन अब्ला नोंथांनिया बांसिन मोजां जागोन। अके, बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव थुनानै होगोन। अब्ला बेबायदि जाबाय। दानिया सेभ खालामना लागोन जोङो बेखौ। एगेन बे तिरसिनाव थुनानै होगोन। बेनि उनाव सेभ टु गेलारि होननाय अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन। अके, थिग बेबायदिनो नोंथाङा एगेन बै मोनसेखौबो जों खालामगोन। बे जाबाय गिबिनि, नैथिया जाहैबाय नैबेमोन। नोंथाङा नैथिखौबो मा खालामगोन, बेखौबो टुलाव थांनानै बेबायदि फ्रि क्रप खालामनानै बेनि उनाव नोंथाङा बेखौ बेबायदि जुम इन खालामनानै लानायनि उनाव नोंथाङा बेखौ बेबायदि खालामनानै अके बेनि उनाव लाबानो जाबाय। समखौ सेभ खालामनो थाखाय आं बेखौ बानायखानानै दोनदो, नोंथाङा डन्ट माइन्ड। दानिया बेखौ दाननानै होबाय। दानिया जों काइनमास्टाराव थांफिनगोन। अब्ला बेमोन जोंनिया काइनमास्टारा। दानिया जों मा खालामगोन, बेवहाय दानि बावैसो जोङो खालामना लानाय पिक्सारद' खालामना लानायखौ जोङो बेहाय लानानै फैगोन। लाना फैनो थाखाय जों मा खालामगोन, बेवहाय थुनानै होगोन। अके, बेमोन जोंनिया राइट। दानिया जों बेजों गोरोबनाय बायदि बेबायदि खालामना होगोन जों। बेनि उनाव नोंथाङा बेखौ टटेलि टाइमलाइनखौ बेबायदिहाय बारायजोबनानै होगोन। अके, दाना नायफिनदो नोंथाङा एक्जेक्टलि गोरोबनाय बायदि खालामगोन जोङो। बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन, नैबे टाइमलाइनखौ बेबायदि सिलेक्ट खालामना बेखौ ट्रिम खालामना होगोन। ट्रिम खालामनो थाखाय नोंथाङा केमसियाव थुबाय। बेनि उनाव राइट बेबायदि ट्रिम खालामना। एगेन दानिया जों मा सिगाङाव फैफिनगोन। फार्स्ट बबेयावमोन जोंनिया, बारनाया बबेमोन जोंनिया, बेमोन जोंनिया। बेवहाय जों लेयाराव थुबाय, मिडियायाव थांबाय, पिक्सार्डआव थांबाय, जोङो गिबिखौ सायख'बाय। अके, बेमोन जोंनिया राइट। दानिया जों बेखौ मिलायनानै होगोन। गिबियावनो बेखौ टटेलि बोफ्लावनानै लाबाय जोङो। येस, बेखिनियावसो जागोन बेयो। अब्ला बेबायदि नर्माल लाबोबाय जोङो, बेबायदि मिलायनानै होनि।
Yes, completely गोरोबदो बेयो। बेनि उनाव जों बेखौ बेबायदि सिलेक्ट खालामनानै जों राइटखौ ट्रिम खालामनानै होगोन। अके, अब्ला बेबायदि जाबाय, नायदो नोंथाङा। अके, दानिया जों बेखौ बेवहाय थुनानै जों बेखौ एक्सपर्ट खालामनानै लागोन। अब्ला बेनि उनाव नैबेयाव थुबाय, एगेन शेयार सिम्बलाव थुबाय, बेनि उनाव एक्सपर्ट थुना होब्लानो बे मा जागोन, एक्सपर्ट जानो सुरु खालामो। फ्रेन्ड्स, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला। थेंक इउ, हेभ ए नाइस डे।